खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं दुलाराय आसामनि थाखाय रंजाथाव बाथ्रा, मानोना भारतनि खेला गेलेनायनि बयनिख्रुइबो जौसिन माननि बान्था अर्जुन बान्था 2020खौ मैया आसामनि सासे मुंदांखा आइजो गेलेगिरि नयनमणि शइकियानो गथायबाय। भारतनि हादरगिरि मानाव गेदेर श्रीमती द्रौपदी मुर्मुआ गावनि आखाइजों मैया गथायबाय। मख'नो गोनांदि नयनमणि शइकिया लन बल गेलेगिरिनि आरो देग्लायनि 2022 मायथाइयाव जानाय कमनवेल्थ गेम्सआव बिथाङा सनानि मेडेल देरहानानै हादरनि मान लाबोनो हादोंमोन। नैथि रादाबाव दं बनसुनि सासे मुंदांखा दैदेनगिरिया मैया UPPL राजखान्थि हान्जायाव हाबबाय। बिथां बे बनसुनि दैदेनगिरिनि मुंखौ रंगुल बर' होनना मिथिनो मोन्दों। बिथां बर'आ सिगां समाव बनसुनि बुंथिगिरि बिबानाव दंमोन होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि बिथां रंगुल बर'आ UPPLनि मिरु खुंथायनि नेहाथारि मानाव गेदेर राजु नार्जारी, मिरु UPPLनि नेहाथारि मानाव गेदेर फैलाजे बरगयारी आरो मानाव गेदेर डक्टर निलुत सोरगियारिनि नुजाथिनायाव आखाइ हमहैदों होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं UPPLनि मिरुनि नेहाथारि मानाव गेदेर बिना गयारिया बाख्नायथाव हाबा मावदों। मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय खयला मैला ओनसोलनि गामिफोराव थांनानै थाबायनो हायै एबा अंगहानि सुबुंफोरनो जिरायनानै आखाइजों नारग्रा आगजुफोर राननानै हैदों। मख'जाथावदि बिथां मानाव गेदेर मिरु UPPLनि नेहाथारिखौ ब्लक लेभेल UPPL, प्राइमारि लेभेल UPPL आरो DCC चेयारमेन आरो गोबां दैदेनगिरिफ्रा थांफानानै मदद हैफादों। ब्रैथि रादाबाव दं काजोलगाव आरो पर्बतजरा ओनसोलनि थाखाय रंजाथाव बाथ्रा, मानोना मैया काजोलगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुदि बर' थुनलाइ आफाद मोननैजों खुंथाइ बोसोरारि जथुम्मायाव सानजा क'क्राझार बियाबनि MLA मानगोनां लरेन्स इस्लारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला काजोलगाव आरो पर्बतजरानि गाज्रि लामाफोरखौ फोसाबनो थाखाय BTR सरकारा स्किम बानायगासिनो दं होनना फोरमायदों। गंसे आयुष हस्पिटाल बानायगोन, गंसे बेम्बु इन्डास्ट्री गायसनगोन, गंसे कलेज गायसनगोन होनना बिथां MLAआ रायजोफोरनि गोसोखौ गोजोनग्लाय होदों। बाथि रादाबाव दं दुखुनांथाव खौरां, बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारीनि बिफा मंगल सिं नार्जारीया बावैसो हरखाब प्रेसार स्ट्रक जानायजों गोब्राबै नोरजिया जाना बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि बिथाङा मैया मोनाबिलि 8:30 रिंगा समाव बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियावनो बिथाङा जोबथा हां बोयो। मख'जाथावदि बिथांनि रुंसारि जानायखौ मिन्थिना दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ प्रेस बिबुंसारनि गेजेरजों गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआव थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दाहायनि बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।